Good morning everyone, welcome back. नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि गेजेरावहाय आङो दिनैहाय मोनसे गोजोनथाव खौरां, आंनि गोरबोआवहाय बिराद दैयाव दै लोंनाय बायदि आरो गोजोमसोमनानै थानाय बायदि मोनदों। मानो होनोब्ला रायजो राजाफोर नैबे थांनाय एमपि इलेक्शनाव माखासे एमएलएफ्रा एमएलए थाखानानैबो इलेक्शन दारायनानै देरहालांदोंमोन। बे बिथांमोननि दारायनानै देरहालांनायावहाय दिनै 7था स्टेटआवहाय गासै बे एमएलएफ्रा देरहालांजोबबाय आरो बे 13था सीटआव मैयासिम माबानानै बिथांमोनहा गेलेनानै रिजाल्टखौ मोनबाय। इलेक्शन जाफिननायावहाय बेवहाय एनडिएआ नरेन्द्र मदि बिजेपि मानगोनां नरेन्द्र मदि बिथां दैदेननाय एनडिए बिथांमोनहा अनलि 2 सीटल' मोननो हादों आरो इंडिया एलायन्स हिसाबै बिथांमोनहा 10था आरो सासे इन्डिपेन्डेन्ट बिहाराव देरहादों। बे जोबोद मोजां। पान्जाबाव आम आदमी पार्टिया देरहाबाय, बाव मोनसेल' सीटमोन आरो वेस्ट बेंगल बहाय तृणमूल कांग्रेसआव मोनब्रै देरहादों। इंडिया एलायन्स गासै लानानै 10था 13थायाव 10था देरहाबाय। बिनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर। दिनैहाय नों मानि थाखाय गोजोननाय मोनदों होननानै बुङोब्ला नाहरदो, दिनै गुजरातआवहाय रायजो राजाफोर 40 जनल' मोनसे सीट ओंखारदोंमोन। बेयाव ओरैबादि नारलाय नुरलाय गासै अफिसनि रिलिंफ्रानो बायफ्रुलायजोबनाय बेबादि जानायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोनहा दसे उनावहाय भिडिअ क्लिप नुनो मोनगोन। नुबाय रायजो राजाफोर, बिनि थाखायनो आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों। आङो थाम्बनेइलाव होदों रायजो राजाफोर, जोंनि दा जुदि बिटिसिआवबो नैबे जिखिनि जाया पार्टियानो कंग्रेसआनो जा बिपिएफ हान्जायानो जा, जुदि नैबे जोंनियावबो जागोन आसामाव फर एग्जाम्पल मोनबासो जायगायाव जानो हागौ दिनै रकिबुल हुसेन बिथांनि जायगायाव आरो दिनैहाय जयन्त बसुमतारी बिथांनि जायगायाव आरो जोंनि बारग' चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङाबो एमएलए मोन, बिथांनि जायगायावबो जानो हागौ। जुदि जोंनि जायगायावबो बिटिसि जायगायावबो जयन्त बसुमतारीखौ फेजेननो हायोब्ला बे मोजां जागोन। मानो थाखाय मोजां जागोन होननानै बुङोब्ला रायजो राजाफोर बिथांमोनहा जेननानै लाजिनायजों लोगोसे बिथांमोनहा मोजां खामानि मावनो आखायाव लागोन होननानै आङो सानो। नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। बेनिखायनो आङो थाम्बनेइलाव लाबोदों, जोंनि हाग्रामा महिलारी बिथाङा नैबे प्रमद बर' बिथांखौ फेजेननो हागोन ना हाया। जुदि फेजेननो हायोब्ला बिराद मोजां होननानै आङो सानो रायजो राजाफोर।